खालामगोन नों साला हुवाखौ कुकुर मोजां होनदो हुवाखौ थंग' खालामगोन नों खालि बेदर आं हायो लोगोफोर जानो इनो खदाय बेदर सो गामसा गजागोन आंहा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाफिनबावबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय नायलांबाय थादो लोगोफोर माबोरै जायो ओरै फुंजानि ख्रेब ख्रेबाव मा जालायगोनलै पारु बहा थांलायखो होनदोना मोनजाफेरिया दाख्लैसो जाबाय खनथामानो जाबाय सन थास' बिबारखौलाय नोंलाय अ अमा बेदर लायदो दावदै लाबखादो अमा बेदरजों थास' बिबारजों जायाखै मा मोनजाफेरि बायसा अखा बोथोराव सिलों सिलों होनदोना है अमा बेदर लायदे नै लायनि अमा बेदरजों खनजायो जाम्बा लाया आं जायानो थास'फोरखौ जाला नां दा संना होबा गोथाव जागोन जागोन थां गोथाव ओइलाय ओइनो जाया दा आलु मटर सयाबिन दावदै जागोन दावदैया निरामिसावसो गोलैयो निरामिस गैया ओइनो आं माबादोसो जागोन रानखुन्दानो इ जफ्रासेयावनो नै लोगोफोर इदि माने जफ्रासे थास'खौ गायना दोन्दोंमोनलै बेयावनो मोनजागासिनो नै गोदोरथार मा गन्दै नैफोरबो बारजोबना दं ओइनो सब अखा बोथोराव खायो आरो अखा बोथोराव खामानि मावखाबाय खाखाबाय हेरे आं गनलायनो गोना खिथामजोबदो खोना मा गनलायना हाबना खायनाया नैफोरबो हाबैनानै आङो लुर बाजा लुवार गैया थां अखा बोथोराव खादोबा लुवार बाजा खानांगोन सेफायनो रायजान' बिमादो रायजानो मान सेफायदो आथिं हरनायाव फिनजोबनो इफोरो ए इमा खादों थास' बारियावनो नैफोरबो ओइनो सिङाव लुवार गैया दे मोनजाफेरि बायसा खामायलै लोगोफोर बायनानै जाखाबाय थायो अखा बोथोराव फुरा माने सिलिं सिला नाया माने आंहा फिसिजोब्बाय देसुं ओइ नों खाना लाबो ओइ बेदर फैसा गैया माथ' गैया ओरैनो जा खारदैफोरजों रुजुबनानै दावदै लाबखादो आरो मा बेदर लाबबावनो मोनजाफेरि हाग्रा जाया आं जाखायाबो जानो नायथां जेखै नायबाय था सोर बायगोन अमाखौ माला जाफेरनायलै नोंलाय बेटा माला जाफेरनाय मालाबा फवासेनि नाम दोङो ना हो सेरसे बायना जाग्रा दाउदै मायाव जानांगो बोथोर जाबाय थानाय बेफोर बुस्थुखौ दाउदै दैसेनि पाप गैया लोगोफोर अमा बेदर सेरसे लाबोनानै फ्रिजाव सोना दोनफैनो बेफोर हिन्जावखौ मा होननो The next day. नालेंखर रानलायबाय फाननो हौवाया नालेंखर रोगागासिनो फुङावनो मोनलायग्रा दिनै साफ्रा जानो साफ्रा मोनजालायगोन आरो दंबाय ना मोजां दाब लोङा मिथिदो थाइसे लोंनांगौ र' खैथानखौ हो नालेंखर गाखोना नायनो मबाइलाव थिखांनांगौ गाखोनायखौ बेलेग टेकनिक होआखै आरो मालाय हा माया है सिङाव थाजायो नामा खर'फोराव माया गोलैगोन नोंसोरना माबा खोरनायाबालाय माबा नालेंखरफोरालाय नङा दे नालेंखर माबाया अखाफोरा ओरैनो मा गोलैखोयो गोजान हरसि नुदो
बहुत बुरजा जाबाय देखो बेसेसो मोनगोनबा बेसेसो मोनगोनबा नानावा बेदर जानांगौ आंगा गब्ला बुरजा जासाबबाय नै दाब लोंनो लाङोलै बिसोरो मा नाखौ गोरलै गोरलै हाना फानजोब्बायना जानो हौवाया देनाङो देरबा माबा राबा बांसिन मोनगौमोन ना रानायखौ नेस्लाबा बेफारियानो फैबाय थाखायोना खोलैदो ना खोलैदो नामा जायाबानोथ' संना होनांगो सङाबा लामा गाखोयो बोरमा बेदरखौ नोंसो टेस्टि सङो नालाय ओंखायनो टेस्टिबा बेफोरखौ देना होनांगो आं संगोन ना फालौखौ होखानोसै ना दे साफा सङै थां देना हो बुरजा नाङा फालौखौ फालौ होखाबाय नांला इनिफ्राय हो होखाजोब्बाय इखिनि फालौनिफ्राय होनांला बे होबावबायमोन दोनसै नालेंखर फाननानै बोरमा बेदर लाबोदो लोगोफोर हौवाया बोरमा बेदर जानोसै बोरमा बेदर एवनानै गोथाव जासाना गावखौ एवनो दर' नायदो बोरमा बेदर एवनाय खिथिनो थानाय पियास पियास होयो पियासखौ बुरजा होनांगो बोरमा बेदराव माने होमबासो लगाओ Ini apa nasikan? Ini. Lain dong. Lain he, kunci kamu apa deh? Orang babu. Sana go, betor zai nengah. Nengah se, ang awal pressure bang buat exercise kan mana gulang ni. Baca abur mau tu zabo ba, belakang apa kau silang kau? Exo, biar lain. Lah ya, bisa ya biar lain. Diam boleh. Angin jibai nalang ne? Alam yang balang kan? Angin jibai na. Siapa na? Oh kamu, malah korban naik deh, berapa meter sabai? Satu aja, ya udah dengan. Impai hinjau be labai, 1500 siaponane. Lah, bun apa? Maya kanai tasu ibara, bedor gay ini tasu ibara kau zabo lagi. Ini mah tu lap dergun mutasi lap dergun, betul dia baik sana. Bedor dulu tasu ibara sayo. Saya. Bedor gaya bapak saya isung bela lagi. Umma betul mereka sama sekarang deh. Ang tasu ibara sana lah ya kormo. Jadi mutasi lap apa nggak sampai? Mana? Bedoran deng kaya dah zakai bedor horor bedor zabo kun nama tasu ibara bedor zabo kun nama. Hei. Tunggu hamgan neng salah buat kukur. Masakan deh. Buat tunggu hamgan neng kali bedor. Ang kaya lagi persane. Ini kota bedor nangge. Ifal wisa bedor rai kau na bedor rai jawab kamu nada lagi per. Ini naik. Ini style ni manis per ayak dom na bedor nangge ini. Ini sakundi nu kaya ini. Sakundi nu kaya. Dia tap. Bedor aman baik. Saksikan. Alu nang kena mana kemana kau? Alu kamu dekat mana kau? Kena horor dan lain lagi ni. Tu kau yang kamu nu baik. Nah. Denda mah. Puasa ibu stok le. Yes, denda. Agak puasa je. Mar, mana gudung sana sih gudung thare. Kau cakap? Angpa saya sandaman. Kalau gini nih. Sana. Saya. Di kau baik sih. Cuman yang urut. Cai, mana lihat apa kacau dah? Nunggu seru dah. Siapa? Bunda ini. Lihat apa terasa kacau orang ah. Kuna buat apa gua? Hei, apa? Mana lihat kacau orang ang kacau. Gua itu orang kudi gua kaya. Hah? Kacau nu orang kudi orang gua ni apa sih? Lihat orang lah. Lang ini kudi gua mana memang. Kali kerja? Labu mana? Di. Oh, ibu mencari apa dia? Geran pun labu tu. Dah selain yang dalam itu kai. Angkatan sih. Pen bela lagi mana? Sama juga kamsian. Kamu pernah tu pen aku sudah tu. Kamu pernah tu pen yang? Kamu betul sandu. Hah?
Dia bisa bentar hari. मानसिखौ माबा बोरमा बेदर जानानै पुस्ता होनदों मानसियानो मा मानसि जालांदों बेदर बाल' बेदर गैयाबा बेदर गैया आं जायो थेवबो नों जायाबा आं जायालासिनो थानाय दे होमबा गाबोननिफ्राय खेला लानो बेसे दिन हागोन नाय नोंनि रुटिनखौ खिथिनि मानसिफोरनो फै मा न' फै मा रुटिन जोंहानिफ्राय रुटिन बानायदोंमोन माबा रबिबाराव निरामिस समबार निरामिस मंगलबार दाउदै बुधबार बेदर बृहस्पतिबाराव ना बेनिफ्राय शुक्रबाराव ओंख्रि भाजाफोर निरामिसानिबो सनिबार बेदर रबिबार दाउदै माथो मोनसेबो जायाखै जायासै माने नोंनो बेदरखौनो रुटिन बानायबाबो लोगोफोरनि रुटिन बानायबाबो रुटिनखौनो खामानि जायासै खालि बेदर लांबाय थादों नोंसोर खेनाखौ ज' खालामनानै दोनसै बेसे दै लोङो जोंहाबो बै थानो गरमाव गालागानफोर गुसु मोननांगौनियाव सिङाव हरांबो दे नै नङा नै ahorita se gusta ver por Londres galangan tuh sih kan banyak kabar keng aku sampai takkan kaisu nih kita bahan dulu mana mas kandungan coba kayak terus sih mudah kenan dulu atau kurang deh sakap coba itu terus mudah kenan dulu atau kurang wah baik mana sih bela silai 2 घन्टा गाहाम देले माथो उन्दुनांगौ आं मेगन बुलायनानै उन्दुमोनाव खान्थि मोना जाहैदो जागोन अमा बायसा उन्दुनो मोननांगौ सान्दुं थिं 5टाल'सो जाबाय माखौबा खें फोजाबाय थानाय दा दाबो ओंखाराखै आंखौ खें फोजाबाय थानाय खायसोनो आंबो दे नङा नांगोन गोदैथारलै मोरौ मोनसे मोनदो माथो बरमा थांनो दाबो ओंखारला मानसिफोरा सोंसिनाय थांला थाङि लोगोनो खुमब्रा जालि हैनो ओंखारनाया लोंबा आं निजि गोजा लोंनो हागोन बिदि लोंनाय दे बेखौनो खेस सान्दुंआनो जोबाखै दानो फोजायो आं दैफिन जागालै आंदो लों ओरैनो दं लोंनो हागोन गैला खोना दोङो दे लायनो सम गोदैथार गिलास गोदैथार ना है गस्ला गोलैयो बेखौ जाया दे गोदैथार गोदै मोनाखै इलाय मा नेवाल जादों है आरो दानबावनांगोन ओइ थैसिगोन इखौ इयाव गैया ओइ थैसिगोन बया जायो मोजां बानायनो हायोबा नाफोरा मोजां खोनादो शेख इमान गिदिर निजिया गरम दा उन्दुनो हाया माला मालायखौ फोजाबाय थायो आं मार मोजां उन्दुबावगौमोन सिमांसो नुफुसदोंमोन अखा ज्राम ज्राम गोलैसि नुबाय थादोंमोन आं जि माखाया सानलायदोंमोन नै सान्दुंआनो दोङो बेखौनो आंखौ बरमाव थांनो फोजाबाय थादों गालागानदो रसमलाइ मिथाइ जाहोआबा नोंखौ गारथारालां फोजाबाय थानो रसमलाइनि फिसा दे लोंग्रो नोङो गोदै नङा ओमफ्राय माथो माबा गैया गारना हालैयो खागाया खोना गोखै खाखो सुना आगोलै ओंखारना हायो लेथ्रानो गैलादो मोजां गैला मालाय मोजां लांखाजोब्बाय गैया बयायनो गोखै साला गोखै लोंदाङो गोखै दसे मानसि उन्दुना थाबानाया मानो फुलायना लोंदो माबादो है गंगलाबो सो गामसा गजागोन आंहा हाबायदि बेरायावनो लोंबाय थादो दसेबो थाया मोखौखौ एंगार होयो ओइ अमा आंलाय मा गलांनो सानदों माबाया खानों खुमब्रा जालाय खानों ने आंखौ मानो लिंबाय जानो लोंनोबा नायै बेदर होबाय थायो नेवमान फिसा खामानिखौनो मावनो बायो ओइनो नै थाइसेखा आलिगनानै थाइसेखा है आं थाङा नै बुस्थु लांनो नागिरगोन लोगोनो मस्थ' खालामबाय थाना आंखौ गिदिर खामानि थिनाय बायसा मोनदों नामा मानथंबालाय फोजा होनानै खायसे खालामनांगौ ओइ थाइसेखा आइदै थुला बायासो गोननायावनो थाइसेखा हासाव ग्रुप
नै खुमब्राखौ लोगो लांनाय दैयो गावनि गोसो थोनाय दोङो दे हर ओइ थारा ओइ फिसाया जुनसेसो अ थाराया अइसो हे जाबायथ' फानगोन लोगोफोर सोरनोबा नांगौबा थाइसुमा दासो फिसा थायांदो गोदो थाइसुम गेलना दे आं थब थांसै मोनागोन आरो बर'नावनो थांनाङा मोनागोन अखा हागोन दिगदार जागोन नै जोंहानि फुला जि साफा जादों दिनै जि मोजां टमाट'मानो बेफोरखौ मख'जाबा आरो बेसे मा नुगोन साफा जादों मा खादोंलाय नोंनि बे खर'आव समायना बिबार थुयोबोला फै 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 गोबाव खालामनांला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनाबो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर